फोथाय खेबस' पार्ट 2 हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेल BIKGK स्टाडियाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो फोथाय खेबस' पार्ट 2 स्ट'रि लानानै फैदों। जायफोर पार्ट 1 खौ नायाखै बिथांमोना भिडिअखौ थांनानै नायहैदो। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होनाय दं। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर नोंथांमोना फोथाय खेबस' पार्ट 1 आव मिथिना मोनबायदि कमलाया गावनि फिसाय मुकेशखौ साख्रियाव हगार हरखांनायनि उनाव गावनि आशिकजों फुल मस्ती खालामनो हमो। दा नबिना सानफ्रोमबो हराव फैयो आरो सोरां जानायनि आगोल आगोलनो बिसानि न'निफ्राय ओंखारलाङो। नाथाय नोंथांमोना मिथिखागौदि बेबायदि खोथाया बारा गोबाव सानालागै एसे खोमानानै थाया। सानसेखालि हराव नांनायनिख्रुइ बांसिन मजा लाखांनायनि उनाव कमला आरो नबिना लेट जानानै सारि मोनो। नबिननि ओंखारलांनाया फ्राय फुंनि 6 बाजिलांदोंमोन। जेब्ला बियो बिसानि न'निफ्राय ओंखारना थांनो हमो अब्ला बै समाव कमलानि न' खाथिनि रामचरण मुंनि सासे मानसिया बिखौ नुयो। बिनि उनाव रामचरणआ बिखौ बिदि ओंखारबोनाय नुनो मोननानै बिनि सायाव मोनसे सन्देह फैयो। रामचरणआ सासे 52 बोसोर बैसोनि धेमनामोन। बिनि बिसिया कर'ना महामारिनि समाव जिउ गोमादोंमोन। बिसिनि जिउ गोमानाय समा फ्राय बोसोरसेयानो जाबायमोन। बेनिखायनो बिहाबो आथोन जानो लुबैनाय गोसोआ बांबोबाय दंमोन। बिनि सायाव नबिनखौ बेबायदि नुनानै बियो आरोबाव बांसिन गोसो गुदुं जाबावो। जेब्ला बियो नबिनखौ मियानि फुङाव कमलानि न'निफ्राय सिरि सिरि एसे खोमाना थांनायखौ नुदोंमोन अब्ला बिनि गोसोआवबो गुदुं जायो। बिनि गोसोआवबो मोनसे आसा जागिखांदोंमोन। नाथाय बियो बेखौ कनफार्म खालामनो नागिरदोंमोन जे खोथाया बियो गाव साननाय बायदि नंगौना नङा। बेनिखायनो बियो हर जानायखौ नेयो आरो गावनि न'नि छात सायाव थांनानै सिरियै जना थाहैयो आरो बिनि उनाव नबिना फैनायखौ नेनो हमो। नबिना फ्राय हरनि 9:30 बाजियाव फैयो आरो बियो मबाइलजों सोरखौबा कल खालामो। बिनि उनाव कमलाया दरजाखौ खुलियो आरो नबिनखौ न' सिङाव लानानै थाङो। बेफोर गासैबो जाथायखौ रामचरणआ छात सानिफ्राय सिरि सिरि नायहरबाय दंमोन। बेफोरखौ नुनानै रामचरणनि गोसोआ आरोबाव बांद्राय गुदुं जादोंमोन। बिनि गोसोआ उसुखुथु जाबाय दंमोन। बियो खुनुरुखुमै बै हरखौ थांहोनायसै आरो बिनि उनाव फुंनि 4 बाजिनिफ्रायनो छात सायाव थांनानै नबिना बायजोआव ओंखारबोनायखौ नेनो हमो। दिनै नबिना फुंनि 5 बाजिनि आगोल आगोलनो कमलानि न'निफ्राय ओंखारबोयो आरो जोबोर हाखु दाखुनो थोंजों थांनो हमो। दा रामचरणआ कनफार्म जाबायमोन जे कमला आरो नबिननि गेजेराव गाज्रि सोमोन्दो दं। बेफोरखौ नुनानै रामचरणआबो साननायसैदि आंबो बिनि खाबुखौ लानांगोन। बिनि उनाव रामचरणआ कमलानि सेर सेर खाथि खाला आरो कमलाखौ लाइन मारिनो हमनायसै। हिनजाव माहारिनि साननाय आरो मिथिनायजों कमलायाबो बुजिना मोनखाबायमोन जे बियो आंजों आथोन गोरोबनो लुबैदों। बियो आंजों उन्दुनो लुबैदों। कमलाया बिनि आगोलनो सानै सानै हौवानि आथोननि स्वादखौ लाखांबायमोन जेराव बिहा फुरा एक्सपिरियेन्स जाखाबायमोन। जेब्ला बियो रामचरणखौ बिनि सेर सेर एबा बिनि खाथि खाला सोथाबनायखौ नुयो अब्ला बिबो खुलायै मिनि मिनि बिजों लोगोसे खोथा रायज्लायनो हमो। बिबो बिखौ लाइन मारिनो हमो। बिनि उनाव आरो मा बावमोन रामचरणआबो कमलानि दुंब्रुद सोलेरखौ दर्शन खालामनो मोननायसै। दा कमलानि गाज्रि सोमोन्दोआ रामचरणजोंबो जाबायमोन। लासै लासै 6 मांखोनि गेजेरावनो कमलाया हौवाफोरनि आथोननि फारसे ओरैबायदि फाग्लि जालांबायमोनदि बियो नबिन आरो रामचरणनि अनगायैबो नबिननि लोगोफोरजोंबो आथोन गोरोबलायनो हमो एबा आथोननि सोमोन्दो लाखियोमोन। माब्लाबा माब्लाबाथ' बियो सानै सानै हौवाफोरजोंबो आथोन गोरोबलायोमोन आरो बिनि उनावसो बियो गोजोननाय मोनोमोन। बेबायदिनो बिनि जिउआ जोबोर रंजा बाजा आलो गोजोनै सोलिलांबाय दंमोन। नाथाय सानसेखालिनि हराव हरखाबै जेब्ला नबिन आरो बिनि लोगोफोरजों कमलाया रमान्स खालामबाय दंमोन अब्ला बै समावनो मुकेशआ गावनि बिसि कमलानो जेबो खौरां होआलासिनो बिखौ सारप्राइज होनो थाखाय आखायाव गोबां गिफ्ट गाननाय जोमनाय लानानै हरखाबै न'आव नुजाफैयो। जेब्ला मुकेशआ गावनि बिसिखौ
गुबुन हौवाफोरजों लं-थं जानानै थानायखौ नुखनहैयो, अब्ला बियो ओरैबायदि रागा जोंखाङोदि बियो रावखौबो नायालासेनो गावनि बिसि कमलानि सायाव बारसिननो हमो, बिखौ बुनो हमो। बेसेराया बेबायदि खालामाब्ला आरो मा खालामबावगौमोन? बेफोरखौ नुनानै नबिन आरो बिनि लोगोफोरा गिनानै लं-थङैनो गावनि जि-जोमफोरखौ लानानै खारलाङो। बिसोरनि बेबायदि दावरावखौ खोनानानै कमलानि बिखुनजोआबो सिखारनानै फैयो आरो बियो नुनो मोनोदि बिनि फिसाज्ला मुकेशआ लं-थं जानानै थानाय बिहामजो कमलाखौ बुगासिनो दं। बिखुनजोआ जेबो मिथिना मोनाखैमोन, बेनिखायनो बियो फिसाज्लाखौ हमथानो हमो, नाथाय मुकेशआ जोबोर रागा जोंखाबायमोन। बियो बिमानि खोथाखौबो खोनासङासै आरो कमलाखौ बुगासिनो थानायसै। दसे समनि उनाव बियो जेब्ला रागा जोंगायो, अब्ला बियो नुनो मोनोदि बिनि बिमा बुरैया हायाव गोग्लैना बेहुस जानानै दं। मुकेशआ जेब्ला गावनि बिमानि आखाइनि रोदाखौ दांनानै नायो, अब्ला बियो मिथिना मोनोदि बिनि बिमा बुरैया बे बुहुमाव आरोबाव गैलिया। बिनि अखानायै मुकेशआ गावनि बिमा बुरैखौ अर होयो। मुकेशआ बेफोर गासै जाथायनि जाहोनखौ कमलाखौनो साननानै लायो। बिमानि श्राद्धखौ फोजोबनानै मुकेशआ कमलाखौ जेबो बुङालासेनो एबा थोबसे राव होआलासेनो न'आवनो दोननानै फिन गावनि साख्रियाव थांफिनो। बिनि उनाव कमलानो फैसा थाखाबो हरा जानायसै आरो खौरांबो लाहरा जानायसै। दा कमलानि हालोदा जोबोर गाज्रि जाबायमोन। जेब्ला कमलाया नखर सलायनो थाखाय नबिननिफ्राय खरसा जानो फैसा बिनायाव, अब्ला बियो कमलानि सेराव फैनो एबा बिखौ खौरां लानोनो गारनायसै। नाथाय माब्लाबा माब्लाबा रामचरणआ बिनो नखर सलायनो थाखाय इसे इला फैसा होयोमोन। दा बियो कमप्लिट रामचरणनि सायावनो निर्भर जालांबायमोन। बिनि गेजेरावनो जेब्ला नबिननि हाथियारा मानखाङो, अब्ला सानसेखालि नबिना कमलानि सेराव फैयो आरो बेजों लोगोसे हाबानि खोथा रायज्लायनो हमो। बे खोथाखौ खोनानानै कमलानि गोसोआव जोबोर रंजानाय फैयो आरो बिनि उनाव रंजानाय मोननानै बियो नबिनखौ गावनि दुंब्रुद देहा सोलेरजों गोजोन होयो। नबिनजों आथोन गोरोबलायो। बै सानखालि नबिना गाव जा बायदि खालामनो लुबैदोंमोन, बेबायदिनो बियो नबिनखौ गावनि गोसो खुसि बायदि खालामनो होदोंमोन। बिनि अखानायै फुङाव कमलाया गावनि जिउनि सिमांखौ सुजुनानै नबिनजों लोगोसे दिल्ली नोगोरनिसिम फैफानायसै। दिल्ली सहैनानै नबिना बिखौ गावनि लोगोनि रुमाव लानानै थाङो आरो बेवहायनो थानो हमो। बिसोरो बियाव थानाया मांखो मोनसेनिख्रुइबो बारलांबायमोन। बिनि गेजेरावनो जेब्ला कमलाया हाबानि खोथाखौ लानानै नबिननि सिगाङाव बुङोमोन, अब्ला नबिना फंसेल' खोथाखौ बुङोमोन जे हाबाखौथ' लाखागोन सना, नाथाय बिनि आगोल जुवाननि मजाखौथ' लाग्रोनि। बेबायदि बुंनानै बियो सानफ्रोमबो कमलाजों आथोन गोरोबलायोमोन। जेब्ला बियो कमलानिफ्राय गोबां प्रेसार मोननो हमो, अब्ला सानसेखालि नबिना बुंनायसै जे गाबोन बिसोर सानैबो मन्दिराव थांनानै जुलि लालायगोन। बिनि अखानायै बियो फुङाव कमलाखौ लानानै मुन्निबाई होननाय मोनसे आड्डायाव देहा फानग्रा जायगायाव फाननानै फैयो आरो बिनिफ्राय बियो जा रां मोनदोंमोन बेखौ लानानै गावनि न'सिम फैफिनो। ओजोंहाय कमलाया ओरैबायदि जायगायाव सहैबायमोन जाय जायगानिफ्राय बियो लुबैब्लाबो ओंखारबोनो हायामोन। थैस' थांस' बेयावनो थानांसिगोन। दा बियो गाव मावनाय खामानिफोरखौ गोसोआव खांनानै जोबोर पस्थायोमोन। नाथाय बेबायदि पस्थायनानै आरो मा जाबावनो, जा जानो लागा बियोथ' जानानै थांखाबायमोन। आरो ओजोंहाय मुकेशआबो गामियाव जेब्लाबो फैफिनासै। रावबो मिथियादि दा मुकेशआ बबेयाव दं, ना थांनानै दं ना गैया बेखौबो रावबो मिथिया। लोगोफोर, जोङो जोंनि मावनाय खामानिनि फिथाइखौ बे थांनानै थानाय मोनसे जोनोमावनो मोनफिनो। बेनिखायनो जायखिजाया खामानिखौ मावनायनि आगोल मोजाङै सानग्रोनायासो मावनांगौ। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे स्ट'रिखौ माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टनि जोहै फोरमायहरदो। गोजोन्थों।